खुंगा सेथि गोदान बर' फरायसा बराय फोरबो आरो 2023 इं मायथाइनि एसेक आनजादाव क'क्राझार सोरखारारि फरायसालिमानि गेजेराव बांसिन जौखोन्दो मोननानै उथ्रिसार जानो हानाय साइन्स आरो आर्ट्सनि बर' फरायसाफोरखौ मान बावनाय हाबाफारि लागोन क'क्राझार सोरखारारि फरायसालिमा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै क'क्राझार सोरखारारि फरायसालिमानि मोहिनी मोहन ब्रह्म नब्लाङाव खुंगा सेथि गोदान बर' फरायसा बराय फोरबो आरो नैथि मान बावनाय फोरबो जायफोरा बर' फरायसाया एसेक आरो एचएसनि आनजादाव उथ्रिसार जाना बांसिन जौखोन्दो मोननो हादों बिसोरखौ बरायनाय जायो। बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बाहागो लायो आरो मेलखौ बेखेवना होयो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो लोगो आफादगिरि डॉक्टर बोहैथि बरगयारी क'क्राझार सोरखारारि फरायसालिमानि गोरायुं डॉक्टर दिमासा दैब्रां मोसाहारि क'क्राझार दखरा एबसुनि आफादगिरि सादिन ब्रह्म आरो क'क्राझार सोरखारारि फरायसालिमानि फरायसा फरायसुलिफ्रा बाहागो लायो। क'क्राझार गभर्नमेंट कलेज इउनिट कमिटि एबसुआ क'क्राझार बे गभर्नमेंट कलेजाव फरायनाय गासै जोंनि स्टुडेन्टसफोरखौ लानानै बर' फरायसा फरायसुलिनि मोनसे बेयाव बरायनाय आरो थांनाय हायर सेकेन्डारि एग्जामाव साइन्स आरो आर्ट्सआव जायफोर टपार बर' स्टुडेन्टफोरनि गेजेराव बांसिन नम्बर मोननो हाबाय बिथांमोनखौ मान बावनाय बे हाबाफारिखौ लादों। जोबोद मोनसे मोजां इनिशिएटिभ आरो बिनि गेजेरजों स्टुडेन्ट कमिउनिटिनि गेजेराव मोनसे इउनिटि आरो आन्डारस्टेन्डिं आरो लोगोसे गावजों गाव सिनायलायनायनि बे मोनसे थासारिया बांगोन। आङो मिजिंथियो जे बे मोनसे फिसा इनिशिएटिभनि गेजेरजों माहारियाव आगानसे आरोबाव मोजां खामानि जादों होननानै आं सानो। दा बेखायनो माहारिबादखौ जोङो गोथौयै आत्मबिश्वास गावनि गोसो गोरबोआव लानानै हारिनि आइडेन्टिटिखौ लानानै जोङो आत्मगौरबै थांना थानो थाखाय जों जेब्लाबो हाबा मावनांगोन। बड'फाया जि गेरेमसा माहारिनि बाथ्रा बुंदों बिनि इन्टारप्रिटेसनानो जाबाय जों गासै बिथिङाव अलराउन्ड जोङो जाहाथे गावखौनो साखाफारा खालामनानै लानो हायो आरो नेक्स्ट जेनेरेसनखौ जोङो प्रिपेयार खालामनांगोन जे बिथांमोननि जि सम आरो थासारियाव मा चेलेन्जेसफोर दङ सोलोंथाइ लानायाव खुनु कमप्रमाइज गैया बा सर्टकाट माने मेथड गैया। दा जोङो जि सिस्टेम दङ बिनि गेजेरजोंनो जोंनि गावनि सोलोंथाइखौ लानांगोन। आं बेखायनो फरायसा फरायसुलिफोरखौ आपिल खालामदों रावबो जाहाथे स्कुल बा कलेज बिथांमोना ड्रप आउट खालाया, रावबो जाहाथे बेक पेपार लानानै पास खालामनो गोनां जाया बा बेक पेपार थानानै एग्जाम लिरफिननो गोनां जाया आरो बिथांमोननि जि एम इन लाइफ जिखौ आब्दुल कालामा बुंदों जे फिसा सिमाङा मोनसे क्राइम आरो बेखायनो जों गिदिर सिमां नुनांगौ। बेबायदि मोनसे अबजेक्टिभजों जुदि बयबो फरायोब्ला डेफिनेटलि क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव थानाय फरायसा फरायसुलिनि जि रिजाल्ट बिथांमोननि केरियार आरो सुबुं धोन सोरजिनायनि जि मोनसे प्रक्रिया बे साक्सेसफुल जागोन आरो जोङो बेखौबो लानानै दिनै गौरब फिल खालामदों जे मोनसे समाव क'क्राझार कलेजमोन बिनि उनाव गभर्नमेन्ट कलेजनि स्टेटास मोनबाय आरो दिनै थांनाय केबिनेटनि गेजेरजों बे गभर्नमेन्ट कलेजा दिनै क'क्राझार इउनिभार्सिटिनि मर्यादाखौ मोननायनि थाखाय जि रिकमेन्डेसन आरो नेक्स्ट लेभेल जि सेसन दङ एसेम्ब्लि बेयाव बिनि बिला पास जायोब्ला क'क्राझार जि मोनसे जिल्ला आरो क'क्राझार जि मोनसे सहर बे सेन्टार अफ द एजुकेसनेल इन्स्टिटिउसन जागोन आरो बेयाव मोजां इनभाइरनमेन्ट क्रिएट खालायोब्ला थाउजेन्डस अफ स्टुडेन्टसनि केरियार आरो बिथांमोननि जिउखौ दानायनि जि मोनसे माने सिस्टेमेटिक मोनसे जि प्रसेस बेयाव थारैनो मोगथाङाव जोङो मोननो हागोन होननानै आं सानो। दा बेखायनो जों बयबो मोनसे जइन्ट एफर्टनि गेजेरजों बेयाव एना एनि माने नांलाय खमलाय गैयाबासिनो बयबो जाहाथे माने पजिटिभ आरो राइट डाइरेक्सनजों खामानि मावगोन आं बयखौबो आपिल खालामबाय। गोजोन्थों।